प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि हेफाजाबगिरिफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। 21 नं सालबारि बियाबनि सालबारि प्राइमारि इउपिपिएलनि बानजायनायाव सालबारि जिल्ला इउपिपिएलनि मावखुलियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन दोलोनि 597 सो दैदेनगिरि हेफाजाबगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बे जुथुम्मायावनो बाहागो लाबावदों मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि लोगो आफादगिरि बिउटि बसुमतारि, सालबारि बियाबनि टिसिएलसि मासिगिरि बिनोद मुसाहारि, मिरु आइजो गांखं नेहाथारि मिनु बसुमतारि, लोगोसे इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों। नि बाथ्रायानोथ' बेनो जाबाय दा जोङो प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जिथुनिखि हान्थि परिबेस जिथुनिखि मोजां थासारि बा डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावबाय दं बेखौ नुनानै जोङो बिराद मोजां मोनदों। जायखिजायानो जा माने बेफोरबायदि मोजां थासारिनि थाखायनो जोङो एक्स बिएलटि हिसाबै जोङो दिनै सालबारि एक्स बिएलटि हिसाबै साबाया जइन जादों आरोखि सिगाङाव जाखांबाय ओमफ्राय जोङो दिनै जइन जादों साबा। बेखायनो जा मोजां जों बिराद मोजां मोनदों सरकारखौ बेनि थाखायनो फैनाय जादों आरोखि। आङो बिटिआरनि सासे इएम हिसाबै आरो इउपिपिएलनि निष्ठाबान कर्मी हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बे खारनावनो गोजोननाय मोन्दों बे सालबारि साब डिभिजनाव दिनैहाय 596 गोबां दोलोनिफ्राय दिनैहाय इउपिपिएलआव जगदान जानाय बे जोबोद गोजोनथाव खौरां जादों। आरो बेजों लोगोसे मोनसे साबसिन जाबावदों आरोबाव आगोलनि एक्स बिएलटिनि कर्मीफोर एक्स बिएलटिनि मैखोम कर्मी बिटिआर सोरजिनाय बा बिटिसि सोरजिनायाव मैखोम बाहागो लानाय बिथांमोनाबो दिनै 6 जन एबा 6 जन बेयाव इउपिपिएलआव जइन लाबाय। जोबोद गोजोनथाव। बे खारनावनो जइन लादों। बे खारनावनो जइन लानायखौ आं मोनथिनो मोन्दों सोंनानै बिथांमोना सिगांनि सरकाराव 17 बोसोर सरकाराव बे 6 जन बिएलटि गथ'फ्रा जेबो सुबिदा मोनाखै आरो बे सुबिदा मोनैनि थाखायनो आरो दिनैहाय मोजां सरकार फैनायनि थाखायनो बिथाङा दिनैनि मोजां सरकारखौ सालबारि ओनसोलखौ उन्नति खालामनायनि सार्थआव बिथांमोना दिनै इउपिपिएलआव जगदान लाबाय। आङो इउपिपिएलनि माने सासे इएम हिसाबै बिथांमोनखौ गासिबखौबो दिनै बरायनानै लाबाय आरो बिथांमोनखौ आङो मिजिंथिबाय फैबाय थानाय समावहाय बिथांमोना सालबारिखौ शक्तिशालि मोनसे इउपिपिएल हिसाबै दिन्थिनो हाबाय। थेंक इउ। नोंथाङा मोनसे माबा मोनसे बेखेवदोंमोन बेनि सोमोन्दै आङो बेयाव आङो मोनथिनो मोन्दोंमोन सिगाङावहायनो बे ओनसोलनि स्पेसियेलि आइजोफ्रा गोबां दानाय लुनायाव माने इन्टारेस्टेड मानसि दं, बाहागो लानो गोसो दं, नाथाय बिथांमोना लामा मोनाखै, बिब्लाबो मोनाखै। सिगांनि सरकारावबो बिथांमोना गोबां बिदोंमोन, मोनाखै होननानै बुंदों। बेनिखायनो बे सालबारि ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा आंनो खोन्थाहैनायलाय आङो बे जायगायाव 32 लाख थाखानि बड'लेण्ड हेन्डलुम मिसननिफ्राय मोनसे आसनि होदों। जोंनि आसनिया ओरैहाय जे सारा बिटिआर ओनसोलाव महिलाफोरखौ आइजोफोरखौ इसिंनिफ्राय सिथ्लायाव बोबोनानै बिसोरखौ कमार्शियेल मेथडआव जि दाहोनायनि थाखाय जोङो बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि मोनसे मिसन लन्च खालामनाय जादों। बेयाव जोंहा एबारहाय 25टा जोङो हेन्डलुम क्लास्टार खुलिदों, आरोबाव 6टा जोङो सेफसि खुलिदों आरो बिनि दारैनो सारा बिटिआर ओनसोलनि आइजोफ्रा मोनसे समान लेभेलाव जौगाबोनो थाखाय दिनै आवगायबोदों। गोजोन्थों। गिबियावनो सालबारि ओनसोलनि सालबारि प्राइमारिनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ आं साबायखर जासिगोन। बेवहाय गासै रायजो राजा बे ओनसोलनि आरो बे ओनसोलाव थानाय माखासे एक्स बिएलटिनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै इउपिपिएलनि निति आरो आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएल हान्जायाव जगदान खालामफैदों। दा बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ आं जासिबाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिबावो। दा बावहाय बिपिएफनिफ्रायनो बांसिनैहाय बेवहाय जइन जादों, नाथायबा एक्स बिएलटिनिफ्रायबो बेवहाय जइन जानायखौ जों मोन्दों। अना बर'निफ्राय बेवहाय जइन जादों, बेनिफ्राय अना बर' आरो बिपिएफ, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय एक्स बिएलटिथ' राजखान्थि हान्जा नंला जाहैबाय, बे मोनसे आफादसोमोन। दा बिथांमोननिफ्रायबो बेवहाय जइन जादों।